खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 10 फेब्रुवारि 2025 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। गिबि गिबि फरायनो लादों मेष राशि। गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां। गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन। मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो मोननो हागौ। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आरो गोबां धोन आरजिनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ दिनै मोननो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि। गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन। जेरावबो जाफुंसारगोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो हानाय खामानिफोरखौ दिनै गोरलैयैनो मावफुंलांनोबो हागोन। समाजावबो मान मोनगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनोबो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आइयाबो बांनो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। सिगांनि बबेबा जेंनाखौ गोरलैयैनो सुस्रांनो हानानै गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि। गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। समाजावबो लोगो लेवा बांनोबो हागौ आरो मानाबो बांगोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ। बहाबा दावबायोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोदान थांखि लानो रोंगोन। जायखि जाया खामानिखौ मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारगोन। सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि। गिबि हांखो द ह। दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। पजिटिभ साननो रोंगोन। मावनो लानाय खामानिफ्राबो गोरलैयैनो मावफुंजानो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आरो मोननो गोनांखौबो मोननो हागोन। समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। न'खराव बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजावबो मान बांगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन आरो गावनि गोसोनि साननायफोरखौ लाइमोनफ्रा फोरमायलायनोबो हागोन। सिंह राशि। गिबि हांखो म ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। मावनो हानाय खामानिफ्रा माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाबबो लानांनो हागौ। बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जानोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। कन्या राशि। गिबि हांखो प ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन। गियाननि आंखाल जानोबो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। सोरबा लोगोजों हरखाबै एना एनिबो जानो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै गोरोबलायाबो जानो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो गोब्राब जागोन आरो जोबोर आला खालाबो जानो हागौ। तुला राशि, गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोबां रोखोमनि जेंनाफोरखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावनांनाय खामानिफ्राबो गोरलैयैनो मावफुंजानो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजावबो मान मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। लोगोफोरनिफ्रायबो दिनै थोजासे हेफाजाब मोननो हागौ। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि, गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। बबेबा हाबाफारियाव बाहागो लानो दिनै खाबु मोननोबो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। मावनांनाय खामानिफ्राबो गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। धनु राशि, गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। पजिटिभ साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनांखौ मोननो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो मोननो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनोबो हागोन। मकर राशि, गिबि हांखो ख ज। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन। माबा नङा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनानै गोसोआव दिनै जोबोर उसुखुथु जानोबो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। न'खराव बिदा फंबायनि गेजेराव एना एनिबो जानो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो गोब्राब जागोन। फरायसाफ्रा नाथाय फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कुम्भ राशि, गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानायाव गोसोआव गोजोननाय फैगोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो मोननो हागौ। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। रांखावरियाव मोजां। सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोननाय फैगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननानै गोसोआव गोजोननायबो फैगोन। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनोबो हागोन। सिगांनि बबेबा जेंनाया दिनै सुस्रांजानो हागौ। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि, गिबि हांखो द स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों। बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथाबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। गोसोआव दिनै गोनो गोथो साननाय फैगोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। दिनैनि रासि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो, जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।